गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनिसिम क'क्राझार जिल्ला इउथ विंस हिसाबै नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिदों। क'क्राझार जिल्ला इउथ हिसाबै बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सार बिथांनि बिथोन बायदियै जोङोहाय सिगाङावबो माखासे गेलेनायनि बेबायदि मेटेरियेल्सफोरखौ राननानै होनाय जादोंमोन आरो एबारबो मानगोनां प्रमद बर' सारनिनो निर्देशआव मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ब्लक बाहाय माखासे गेलेनायनि आगजुफोर राननानै होनाय दिनैहाय जों हरदों। ब्लकफोरनो हरगोन जों दिनैहाय आरो अलरेडि हरबाय जे बाहाय क्रिकेटआव जेफोर नांगौ, क्रिकेट गेलेनायाव जेफोर मुवा नांगौ बेफोरखौ कमप्लिटलि हरजोबनाय जादों आरो भलिबल हिसाबै भलिबलाव मा नांगौ बिनिबो हरजोबनाय जादों आरो चेस दा जायखौ नों दाबा गेलेनाय बेबो दङ आरो बिनि उनाव मोनसे दंबावोमोन केराम बर्ड। दा बे मुवाफोरखौ ब्लक राननानै हरदों। जायफोरा सिगाङाव मोनाखै बे बिथांमोननि क्लाबखौ एबारहाय जोंनि ब्लकआ नायगोन आरो बिथांमोननि क्लाबफोरखौ लेंहरनानै जोङो जाहाथे बिथांमोना सिदायै मोनहैथारनो हायो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ लेंहरनानै गेलेगिरि बिथांमोनखौ लेंहरनानै बे मुवाफोरखौ हरनाय जागोन। मोनसे आइटेम एबा नोंथांमोना दिनैनि दिनाव राननानै होनाय जादों? ओरैनो मोनब्रै आइटेम जों हरनाय जादों आरो जोङोहाय मोनसे माबायाव ब्लकआव 49सो जोङो थांबाय आरो आद्रा थानाय माबाफोरखौ एसे एनै थादेरनायखौ जों बाहाय माने हरनो थाखाय सिन्था खालामगोन, नाथाय जोङो बेखिनिखौ बिथांमोननो हरग्रोनाय जाहैबाय। 6था ब्लकनोबो क'क्राझार जिल्लानि सिङाव 6था ब्लक दं आरो बे ब्लकफोरनो जोङो बेखिनिखौ हरजोबनाय जाहैबाय। जायफोर बाखि थालांबावगोन बिथांमोननि थाखाय इयुन समाव नोंथांमोना जगार खालामनानै होबावगोन नामा? थारमाने जोङो मोनफ्रोमबो खामानिखौनो साख्रियानो हक माबा मोनसे मुवा बेसादानो हक माने खनसेनो होजोबनो हाया। जोङो भारत सरकाराबो होजोबनो हाया, स्टेट सरकाराबो होजोबनो हाया, बिटिआर सरकाराबो होजोबनो हानाय नङा। बियो फारि फारिफोरसो जालांबाय थागोन। दिनैहाय बिटिआर सरकारा गेलेनाय फारसे नोजोर होबाय थादों। नोंथांमोना नुनो हागौ आरो बिटिआरनि साफ्रोमबो नुदों जे क'क्राझाराव मा जाफैखो। दा गोबां मोजां गेलेनाय नङा होमबा, बे दुरान्ड काप नङा होमबा, बेफोरबायदि मोजां खेलाफोरा जोंनि क'क्राझारनि बिखायाव जाफैबाय। दा मानो जाफैखो हयथ' गुबुन खोथा बुंनो हागौ। जेराव सान्थि दं बाहायसो मोनफ्रोमबो खामानियानो मावनो खाबु मोनो आरो जाफैनो सुबिदाखौ लायो। जिहेतु बेबायदि गेलेमु आदबनि गोनांथि ना जायखिजाया क्लाबानो मोननो हागोन? इसिबां बेबायदि नोजोर होआखै। रेजिस्टारनोथ' होखागोन आरो होगासिनो दंखायो। अब्लाबो जायफोर गामिफोरा मोजां गेलेयो, मोजां गेलेनायाव आग भाग लाबाय थायो, बिथांमोनखौबो जोंनि ब्लकफोरा प्राइमारिफोरा नोजोर होयै बासि हरगासिनो दं। बेबायदिनो फारि फारि होलांजोबनायसिमाव जोङो थांगासिनो दं आरो। मोनसे जर'खा सोंथि, जिहेतु मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन, बेयाव गोबां आइजोफोरा जिनाहारि खालामजादों होननानै जों खोनानो मोनो। बे माखासे समनि सिगां जिहेतु माखासे इउटुबारफ्रा बेयाव फैनानै जिहेतु माखासे बायदि खोथा बुंफैदों। दानि गभर्नमेन्टआ नायाखै, दानि सरकारा नायाखै होननानै। नोंथांमोना इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि जानानै बिनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायाव आं फिननो गोसो गैयामोन। जुदि नोंथांमोना सोंबायब्ला आं फिननो सिगांदों। जोङो बिथांमोना साफा जारिमिनारि बेक्ति, सोमावसारनायजों लोब्बा थानाय बिथांमोना साफा बेक्ति। ना बिथांमोना इउपिपिएल, ना बिथांमोना बिपिएफ, ना बिथांमोना कंग्रेस, ना गुबुन। दा बिथांमोनखौ बेबायदि नोजोरजों नायनो नाङा। दा बिथां इउटुबारमोना मा बुंदों, जाय बिथांमोना जिनाहारि जादोंमोन, रेप जादों नङा होमबा, बे बिथांमोनखौ ब्लार खालामालासै बिथांमोना फोसावना होदों। जुदि बेबायदि जिनाहारिखौ फोसावोबा ब्लार खालामनो गोनां जायो। दा आंथ' होनदों बिदिबो खालामनांगौ गैया आरो बिथांमोननाव बेबायदि रिपर्टबो लायनो नाङा। बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिआर सासनाव फैयैनि सिगांनो
जोंनि पाटगाव दख'रा आनसलिकनि मावख'आव मानगोनां प्रमद बर' सार, मानगोनां लरेन इस्लारि सार आरो मानगोनां मनेस्वर दैमारि सार आरो आं जों सिरियासलि रायज्लायदों जे बिथांमोनखौ मा मुङै होनो, बिथांमोननो मा मुं लानानै मुवाफोरखौ होनो। दा बिथांमोनखौ स्टेजाव लाबोनानै जोङो सनमान होनो हाया। मोनबा आंथ' बुंनो लुगैदों दावराय देख्रेबनि खोथाखौ नोंथाङा रायखांबाय बलेथे। बिथांमोननो सिमाङाव सोबनायबाल' दख'ना राननानै हैनाया बे जुक्ति गैया। आरो दख'ना राननोबा नों उइलिंलि है, आंबो हैनो हायो, नोंथांमोनाबो है आरो बयबो है, गोसो जानानैसो बिथांमोननो हैनांगौ, होनांगौ। नाथाय जोङो लादों बिथांमोना माबा नङा माबा मोनसे मुवाखौ होथारसिगोन। बिथांमोननि गासिबो डकुमेन्टस बेखौ बुंनो थाङोब्ला सारमोननि बिथोनाव, सारमोननि थिननायाव आंनो लायजोब्बाय आरो बिथांमोननो बावैसो उनावनो माबा नङा माबा मोनसे बिनिमय माबा मोनसे अनथोबखौ बिथांमोननो हरनाय जासिगोन। नाथाय जोङो बेबायदि होननानै बिथांमोनखौ मिडियानि सिगां थांनानै मिडिया लिंलांनानै खोथा बुङाखै। जोङो बिथांमोनखौ मा रोखोम नायनांगौ, मानगोनां प्रमद बर' सारा, मानगोनां लरेन्स इस्लारि सार मोना नोजोर होगासिनो दं। मानो होदों? बिथांमोना बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ दहाय होनानै एबसु खालामनानै फैनाय साफा साफा दैदेनगिरि। बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिया जेरै बड'फाया सानदों बेबायदि नोजोरजोंनो बिथांमोना खामानिखौ मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। दिनैहाय साफ्रोमबो बुजिजोबाखैमोन जे प्रमद बर'आ मारा सालायगोन माबागोन, कुइसन जाबाय थादोंमोन। दिनैहाय मा बिथांनि सासनाव बिराद मोजां सासनखौ नुबाय। जोंनि एगेन्स्ट अपजिसनाव थानाय BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा, BSUनि गोबां दैदेनगिरिफोरा जोंनि दोलोआव हाबफैबाय। बाहायबो दं जोंनि गेजेराव दा आंनि जेनोखि भाइस प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि सोरबा माबा जानाय बिथां BSUनि माने गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा आंजों दंफैसै। दा सान्थि फैनायखायसो बयबो फैदोंना, मोजां सासन खालामनायखायसो बयबो फैदोंना। जुदि मोजां सासन खालामदोंमोन बा बारग' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजोंनो थागौमोन ना, मानो फैखो? दिनै बिथांनि सासना मोजां जायाखै, ओंखायनो दिनैहाय जेराव सान्थि दं बाहाय फैखागोनखा।